दुलाराय गुदि बाथौ आफादनि सानथामनि हाबाफारि लानानै जिथु खुंनाय मेल दिनै सेकेन्ड डे गाबोन जोबथा सान माने गाबोननो जोबगोन दा जेखिजाया आङो दहाय एसे आगोलावबो आङो बैहाय PBCA बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि जिथु सभा बेहाय थांदों आङो गोसोखौ जोबोद मोजां मोनदों आरो बेवहायबो फैनानै दुलाराय गुदि बाथौ आफादनि जिथु सानथामनि हाबाफारि लानानै लेंनाय जिथु सभा एबा कनफारेन्स बेवहायबो थाफानो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो आङो बुंदों बे बाथौ सान जे बोसोराव खेबसे लकेल हलिडे जोङो मोनो बियो BPF सरकारनि समावनो जानाय होननानै आङो फोरमायदों आरो गुदि बाथौ आफादखौ फोथांनायनि बेलायाव जिखिनि सहाय खालामनांगौ देनां गभर्नमेन्ट फैबा आं खालामगोन होननानै खोथा होदों मथथे बाथौआ जाहैबाय बर'नि गुदि धोरोम हयथ' सोरबा दिनै सोरबा ब्रह्म जानो हागौ सोरबा ख्रिस्टान जानो हागौ खिन्थु बर'नि गुबै आसल धर्मआ मा होनोब्ला बुंखानांगोन जे बाथौआनो बर'नि गुदि धोरोम होननानै दा जेखिजाया बेखिनियानो गोसोखौ मोजां मोनदों फैनानै बास सरकाराव फैयोब्ला बाथौनि खामानि मावगोन मा आं मावगोन खालि बाथौनिल' नङा बयबो धोरोमनि थाखाय आं खामानि मावगोन स्पेसियेलि बाथौखौ आं बुंबाय दिनै नोंथांमोननि प्रटेक्सननि बा जौगानायनि थाखाय जिखिनि प्रजेक्ट लानांगौ आं खालामना होगोन होनना बुंदों बेखिनि धोरोमनि सायाव मालाबा एसे गुलाय गुजाय जानो फैयो धोरोमखौ लानानै जोंनि गेजेराव जोंनि BPF पार्टियाव धोरोमखौ लानानै जेबो गुलाय गुजाय जाया आरो जाफेराखैबो आरो जानायबो नङा जों बयबो धर्मखौ समानै सनमान होयो BPF हान्जाया आलादा मोनसे सोंथि XBLTनि आफादगिरि बिथांखौ नटिस हरनायनि सायाव बिथाङा नोंथांनि एगेन्स्ट जाम्बा बे जायलायालाय मा लिडारा सोर आंसो आङो सोरखौ प्रेसिडेन्ट दोनो सोरखौ सेक्रेटारि दोनो सोरखौ मा दोनो बे आं जाम्बालाय बेहा गैला बेहा सेस जोब्बाय XBLTनिफ्राय होखारबाय जों बेखौ जोब्बाय XBLTफोरखौ नायग्रा जत्न लाग्रा सोरखौ दोननांगौ दोननाङाया आंसो दोनो जायलाखौ आङो दोनदोंमोन दे नों दायथ' लादो होननानै आंसो खालामदोंमोन दा आं बोखारफिनबाय जोब्बाय बे एसे टाइम दंबावो 15 तारिखसिम होदों जोङो दे थेंक इउ नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।